खालामदो दे मा खालामदो बिसोर सानैजों दुसमनलै बे मा लेङाइसो बियो बेनिफ्रायसो लाजो जोंना बसा बिसोबा ओइ थांगासिनो लामाखौ सिनायबावला हाग्रा जि एरसोलांजोब्बाय नाय जों साब्रै सारि फान्दक सासे थाबा 5 फान्दक जागौमोन आरो बिन्दास लामा रावबो नुवा बेखौ जोंनि रुमाव जों साब्रैल'सो नुयो फैसाफोराबो खम ना ओंखायनो आथिंजों थाबायना फैबाय आरो जोंना माबा पान्जाबि नै दारिया नाय पान्जाबि जोंजोंनो मिलायना मावो आरोना बर'फ्रा मानसियालाय मारै मिलायो बासायाव मिलायोब्रा नै सासेथिं खनाव दङ सासे मिलाया जेबो मिलाया खामानि गैया बे जाबाय सासे मा होनो पुरा जुमाय फाग्ला आरो मबाइल लाग्राया बेनो मबाइल लाग्राया मानसियानो रानलायलांबाय अबस्थायानो गैला मानसियावले बेदर गोथां मोनबाय होनना लिंलाङो जों जा ओमफ्राय बिदि खालामहैयो देन्जार